फोरनि गोदोनि मुंख्लं जालांनाय बिर जोहोलावफोरनि जायफोरा मुंख्लं जानानै थांबाय बिथांमोनखौ मुसुखा महरै बानायनानै दोनदों। मुसुखा बिथांमोननि नेरसोनथिखौ दोनदों। बिथांमोननि सायाव गाखोनानै आङो लाइकि भिडिअ बनायफ्लांदोंमोन। बिनि थाखाय आं बिथांमोन मुंख्लं जालांनाय आरो बर' जोंनि सुबुं माहारिफोरनाव जि रोजा रोजा निमाहा बिनाय थाबाय जे आं बुजिस्लाबनो हायाखैमोन आरो सानस्लाबनो हायाखैमोन। माने आं बेनिखायनो आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों बे अनजालि बसुमतारीनि थाखाय नैबे आंनि सोरां लामानि जानानै जों गासिबो बर' हारि जों गासिबो जों बर' नंगौना नङा? जोंनि माखासे बर'नि थाखाय जायफ्रा थैसोमदों हारिखौ खौसे खालामनो जोंनि हारिखौ फोसाबनो जायफ्रा बिर जोहोलाव जादोंमोन दिनै बिसोर बिथांमोना थैनानै थांबाय। दिनै जों बिसोरखौ बावगारनो हाया। जों बिसोरखौ जों गारना दोननो हाया। जों ओरैनो बिसोरखौ जों माने थैना थांबाय जोंहा बेयो जोंनि थाखाय खामानि गैला जों बेखौ बिदिखौ खामानि गैला होननानै जोङो गारना दोनजाया। थिग बेबायदिनो जादों अनजालि बसुमतारीया थैना थांबाय नालाय बेखौ गाग्लिनांगौ गारबाय बे जेबो गैला हाराल'सै बेफोरबायदि जादों आरो बेनि साननायाव। एफा डिग्रि फरायलायनाय हायार सेकेण्डारि फरायलायनाय मानसिया बेफोरबायदि आं टिकटक बा लाइक खालामदोंमोन बेबादि रावजों आं बावगारदोंमोन बेफोरबादि राव बुंदों। मानो बावगारनो दरखार? रोखा रोखा नोंसोरो गासिबो बिजाबावनो फरायना मोननाय मानसि सिखोना जोहोलावनि, दैमालु जोहोलावनि, गाम्बारि जोहोलावनि बेसेबां जोहोलाव दंमोन जोंनि बर'नि गेजेराव जायखिनि दानि समावबो जाफोर जोहोलाव ओंखारदोंमोन दिनै हारिनि थाखाय माखासे थैनानै थांबाय बिसोरनि सायाव दा बिसोरनि मुंख्लं बानायदों। बिसोरखौ बिबारजों बावो बिबार गोथार बिबार लानानै बिसोरखौ बावो खुलुमो जों गासै बर' हारिया आरो नों बेयाव बावगारनानै गाखोनासो लाइभ टिकटक खालामदों। बे राव नङा नों मावनो होनानै बेखौ मावखादों। मानो होनब्ला जों बेखौ मालाबा फोथायनो हाया सासे डिग्रि गोनां मानसिया बेयाव मोनसे साननाय फैनांगौमोन बे गार्डानाव हाबनाय लोगो लोगो। आरो नोङो जोंनि रायजोफोरनावसो निमाहा बिदों। जों रायजोफ्रा नोंखौ गोरोन्थि नुदों जों नोंखौ बुंदों मिथिबाय? जों रायजोनाव निमाहा बिनाय जेबो मुलाम्फा गैया। नोंनि गोरोन्थिखौ जों सिनाय मोनदों नोंखौ जों बुंदों मिथिबाय? जोंनाव निमाहा बिनो दरखार गैया। बिबार गोथार लानानै जाय बिथांनि जाय मुसुखायाव नोङो गानानै टिकटक बा लाइक एप भिडिअ खालामदोंमोन बेयाव थांनानै बेखौ आरामनो नोंनि आथिं गाग्लिनाय बे हाद्रि बालाखौ नोङो दैजों सुनानै बेखौ नोङो निमाहा बिहै आरो खुलुमहै नङाबा नोंहा पाप दङ। मानि थाखाय? नों मिथिखानांगौ बेखौ। नोंबो सानसे नोंबो गिदिर गोलाव जायोबा नोंखौबो जोङो मान खालामगोन हारिनि थाखाय मोजां खामानि मावोबा मिथिबायना? बयबो रायजोफ्रानो बुंगासिनो नोंखौ। जों नोंखौ गोरोन्थि नुनायनि थाखाय जों रायजोफ्रा बुंदों जोंखौ निमाहा लाना जेबो मुलाम्फा गैया। जाय बिथांखौ नोङो गाग्लि गाग्लि दिनै भिडिअ ससियेल मिडियाआव नागारबाय इसेबां अपमान खालामगोन दा गासिबो गुबुन जाथिबाबो मिथिबाय नायदो बिसोरनाव जेबो रिसपेक्ट गैया होननानै बुंजानायसो जादों दा। सासे मानसिखौ जुदि बेफोरबादि थैना थांनाय दि रुंसारि दिनै बिसोरखौ जों मान खालामनायखौ दिनै गाग्लिनानै दिन्थिबाय नैबे सासे अनजालि बसुमतारीया लासिं सिं दिनै गासिबो ससियेल मिडियाआव मिथिजोब्बाय। नाथाय बेबादि नङा जोंनाव बिनाबो जेबो मुलाम्फा गैया। जोंनि गेजेराव नोङो बेफोरबायदि लाइक एप खालामनानै दिन्थिनो हादोंब्ला बेखौ सैथोयै निमाहायै खुलुमनानै नों खिन्थानो हानाया नोंनि थाखाय निमाहा थागोन। जोंबो फोरमान मोननाय जागोन। सम दं नोंहा दाबो नङाबा रायजोनि गेजेराव नोङो बेबायदिनो अपमान खालामजाबाय थागोन। बहुत मानसियानो नोंखौ गोरोन्थि मोनदों रावबो नोंखौ अके होनाखै कमेन्टफ्रावथ' गोबां बायदि बायदि लिरबावदों नोंखौ। दा रायजोफोरनिसिम बे रावखौ बुंनानै एसेयावनो दोननाय जाबाय आरो आं उनाव दा मोनसे गोदान भिडिअ लाना फैगासिनो। गोजोन्थों।